खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। चन्दन ब्रह्मआ 8G खेबसो फिथा हास'नायनि उनावबो लामा दालां जायैनि अजद। महाजोतनि सोरखार जायोब्ला साबि थालाया आंनि आखायाव थागोन बुंदों आजमल। रिपुन बरा हाग्रामा महिलारि आरो आजमला भेलुलेस पलिटिशियान। क'क्राझाराव गोबांथार बिबांनि हाथियार बोखांदों। कमतापुर प्रग्रेसिभ पार्टिया UPPL खौ थोंजों मदद खालामनो फोसावबाय। 1 एप्रिलनिफ्राय टल गेटनि मासुल बारायगोन। मुलुगनां नैथि लोगोआरि मेच गेलेनायाव मैया भारतआ UAE जों जेनबाय। मुंदांखा बिथोनगिरि SS राजमौलीनि सावथुन RRRआ 13 अक्ट'बरखालि रिलिज जागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। थामथि खोन्दो बिधानसभा बिसायख'थिया गेजेराव 6 सानल'सै। बेखिनि समावनो 31 नं सिदली बियाबनि BPF दोलोनि बिजाथि आरो मन्त्रि चन्दन ब्रह्मनि हेंथायै सानजा एंखोरबारि गामिनि रायजो राजाफोरा सोमावसारदों आरो चन्दन ब्रह्म गो बेक BPF गो बेक होनना होस्रिखावदों। मख'नो गोनांदि 31 नं सिदली बियाबनि बिजाथि चन्दन ब्रह्मआ 15 बोसोरहालागै आसामनि मन्त्रि जानायनि उनावबो सानजा एंखोरबारि गामिनिफ्राय बरिगारा, दाङाइगाव, आस्लाबारि, देबोरगाव आरो निलिबारि थांग्रा 3 किल'मिटारसो लामा आरो दालांखौ रायजो राजाफोरनि हान्थामेलानि थाखाय सुबिदा खालामना होनो हायाखै होनना अजद दैखांदों आरो चन्दन ब्रह्मनि हेंथायै खुद्रिदों। रिपर्ट बादिब्ला चन्दन ब्रह्मआ थांनाय 20 बोसोरनि गेजेरावबो एंखोरबारि गामिनि लामा आरो दालांनि जेंनाखौ सुस्रांना होनो हायाखै। 31 नं सिदली बियाबनिफ्राय खेबथामसो मन्त्रि जालांनायनि गेजेराव 8G खेबसो फिथा हास'बाय आरो 8G खेबसो इस्टिमेटबो खालामबाय। थेवबो दिनैसिमाव एंखोरबारि ओनसोलनि लामा दालांफोरा जायाखै होनना ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद दैखांदों। ओरैहाय गोलाव समहालागै चन्दन ब्रह्मआ मन्त्रि जानानै ओनसोलनि लामा दालांफोरखौ आबुङै मावफुंना होनो हायैनि हेंथायै रायजो राजाफोरा दालाङाव गाखोना चन्दन ब्रह्म गो बेक BPF गो बेक होनना होस्रिखावो। लोगोसे फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौनो गोबां भटआव देरहासार खालामनो आरो चन्दन ब्रह्मखौ बिदाय होनो थांखि लायो होननानै मिथिनो हादों। आसाम बिधानसभानि गिबि खोन्दो बिसायख'थिया जालांनायनि उनावनो महाजोतनि बाहागोआरि आरो AIUDFनि गाहाय मौलाना बद्रुद्दिन आजमलनि बुंनाय रावा सोलायबाय। मख'नो गोनांदि गिबि खोन्दो बिसायख'थिनि उनावनो आसामाव महाजोतनि सोरखार फैयोब्ला सोरखारनि साबि आरो थालाया गावनि आखायावसो थागोन होननानै दाबि खालामदों बद्रुद्दिन आजमला। रिपर्टनि बादिब्ला दरं जिल्लानि सिङाव थानाय 68 नं दलगाव बिधानसभानि AIUDF दोलोनि बिजाथि मजिजुर रहमाननि जानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव आजमला गावनो महाजोतनि गोहोगोरासिन सोद्रोमा होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो महाजोतनि सोरखार फैयोब्ला सोरखारनि साबि थालाखौ गावनि आखाइ मुथियाव लानायजों लोगोसे सोर मन्त्रि जागोन आरो सोर मन्त्रिनो मा बिबान होगोन बेखौ गावसो थि खालामगोन होननानैबो दाबि खालामदों AIUDFनि गाहाय बद्रुद्दिन आजमला। मख'नो गोनांदि आं जायखौ लुबैयो बिनो आसामनि गिबि मन्त्रि जागोन। महाजोतआ सोरखार दायोब्ला कंग्रेसनिफ्रायनो गिबि मन्त्रि जागोन। आसामाव कंग्रेसनि उनाव AIUDFनि गोख्रों बिफाव थागोन होननानैबो आजमला दाबि खालामदों। बबेखानि आंबो आसामनि गिबि मन्त्रि जाया, हिमन्तखौबो जाहोआ आरो सर्बानन्द सन'वालखौबो जाहोआ, महाजोतनिनो गिबि मन्त्रि जागोन होननानैबो आजमला बुंदों। आसामाव प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरा, BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो AIUDFनि आफादगिरि बद्रुद्दिन आजमला साफा साफा भेलुलेस पलिटिशियान होननानै बुंदों मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसेनो महाजोतनि थाला साबिया बद्रुद्दिन आजमलनि आखायावसो दं। महाजोतनि सोरखार फैनाय उनाव आजमलनि बिथोन बायदियैसो सोरखार सालायगोन होननानै बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभानि गिबि खोन्दो बिसायख'थिनि सिगाङाव कंग्रेसआ आजमलखौ जेबो बाथ्रा बुंनो होआखैमोन, जाहाथे आफार आसामाव आजमल बुंनाय बाथ्राफोरनि जेबो गाज्रि गोहोम गोग्लैया। नाथाय गिबि खोन्दो बिसायख'थिया जोबनायनि उनावनो आजमला बुंनो लाजेनबाय आरो महाजोतनि फोसावदिंनायखौ गावनि आखायाव लांबाय होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। बबेखानि नैथि खोन्दोआवबो BJPनि मित्रजोटआ थोजासे मोजां फिथाइ मोनगोन,
बिटिसिनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि मोनब्रै मासियावबो बिजेपि जथायारि दोलोनि बिजाथिया देरहागोन। उदालगुरियाव बिजेपिया मोनथाम मासि आरो इउपिपिएलआ मोनसे मासि देरहागोन। नाथाय देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसआ थामथि मासियावसो थागोन आरो एआइइउडिएफआ नैथि थाखोआव थागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। क'क्राझाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैनायनि सिगां आरो बिसायख'थिनि दुंब्रुद बार बारफुनाय समावनो क'क्राझार जिल्लायाव गोबांथार आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला समबारखालि क'क्राझार पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंखौ लाना क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सराइबिल पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय रिफु हाग्रा ओनसोलाव अपारेसन खालामनानै गंथाम AK-56 राइफलजों लोगोसे गंथाम मेगजिन थर 157 राउन्ड गोग्गो गुलि लोगोसे गां 8 जोमग्रा कम्बल 100 केजिनि बस्थासे माइरं पेकेटसे दालि बथलथाम थाव गुबै संख्रि पेकेट सलाइ बक्स सामब्राम गोजा माखासे मेडिसिनफोर आरो टार्फ लाइन सिटफोरखौ बोखांनो हायो। बबेखानि समबारखालि क'क्राझार पुलिस बिफानआ बोखांनो हानाय गोहोगोरा हाथियार आरो बिगोमा गैयै मुवा बेसादफोरा बड'लेण्डआव गोदानै जोनोम जानाय उदखारि आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFP नि जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 1 एप्रिल खालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ थामथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय बड'लेण्डनि राजथावनिनि क'क्राझाराव फैगोन आरो बिसायख'थिनि रेलियाव बाहागो लाफैगोन। नाथाय गाहाय मन्त्रिया क'क्राझाराव फैनायनि सिगां क'क्राझाराव बेबायदि आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हानाय जाथाया रैखाथि बिफानजों लोगोसे सरासनस्रा रायजो राजाफोरखौ समखिखांहोदों। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ थोंजों मदद खालामनो सिगांबोदों कमतापुर प्रग्रेसिभ पार्टी सुंद'यै KPP आ। क'क्राझार प्रेस क्लाबाव दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै KPP आ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ थोंजों मदद खालामगोन होननानै फोसावदों। बे खौरांगिरि मेलाव KPP नि गाहाय नेहाथारि उत्तम कुमार रायआ फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय बिटिसि बिसायख'थियाव KPP आ इउपिपिएल दोलोखौ थोंजों मदद खालामनाय बादिनो देग्लायबो बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनो सिगांबोदों। बबेखानि राजबंशी हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ आसाम बिधानसभायाव फोरमायहैनो आरो रायखांहैनो थाखाय KPP आ इउपिपिएल दोलोनो भट होगोन होननानै उत्तम कुमार रायआ खौरांगिरि मेलाव बुंदों। मख'नो गोनांदि गिबि खोन्दोनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया थांनाय 27 मार्च खालारखालि जालांबाय। नैथि आरो थामथि खोन्दो बिसायख'थिखौ फैगौ 1 एप्रिल आरो 6 एप्रिल खालि खुंनाय जागोन। बिटिसिनि सिङाव थानाय मोन 12 मासिनि गेजेराव उदालगुरि जिल्लानि मोनब्रै मासिया नैथि खोन्दोआव आरो गुबुन मोन 8 मासिया थामथि खोन्दोआव 6 एप्रिल खालि। फैगौ 1 एप्रिल खालारखालिनिफ्राय टल गेटनि मासुला बारायसिगोन। फैगौ 1 एप्रिल खालिनिफ्राय राजा लामायाव खारनाय गंफ्रोमबो गारि मटरा टल गेटआव सिगांनिख्रुइ बांसिन मासुल होनांगोन। भारतनि नेशनेल हाइवे अथ'रिटिआ बे बिथोनखौ फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला आसामाव थानाय गं 9 टल गेटफोरनि गेजेराव गं 5 टल गेटआव फैगौ 1 एप्रिल खालारखालिनिफ्राय गंफ्रोम गारिनि टल मासुला 5 रांनिफ्राय 65 रांसिम बांगोन आरो बायहाथा सारियालिनि मदलपुर, रहा, नाजिराकाट, मान्दारविसा आरो डबका टल गेटआ बेनि नटिस फोसावबाय। भारतनि नेशनेल हाइवे अथ'रिटिआ फोसावनाय बादिब्ला फैगौ 1 एप्रिलनिफ्राय गंफ्रोम प्राइभेट गारिनि मासुला 105 रांनिफ्राय बारायनानै 110 रां जागोन आरो सानसेनि गेजेरावनो थांलाय फैलायनि थाखाय 160 रां होनांगोन। दानसेनि पासनि थाखाय 3525 रांनि सोलाय 3740 रां मासुल होनांगोन। बेबादिनो फालांगियारि गारिफोरा 170 नि सोलाय 180 रां होनांगोन आरो थांलाय फैलायनि थाखाय 255 नि सोलाय 270 रां होनांगोन। दानसेनि पासनि थाखाय 5700 नि सोलाय 645 रां होनांगोन। मख'नो गोनांदि हादरनाङै मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनाय आरो बिसायख'थिनि समावनो टल गेटनि मासुल बांहोनायखौ गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै सरासनस्रा रायजो राजाफोरा। मुलुगनां नैथि लोगोआरि मेच गेलेनाया मैया भारत आरो UAE फुटबल हानजानि गेजेराव जादोंमोन। फोरमायनो नांगोन दि भारतनि फुटबल हानजाया गुबुन हादर दावबायनानै थांनाय साननैसो सिगाङावसो गिबि मुलुगनां लोगोआरि मेचखौ अमाननि हेंथायै गेलेदोंमोन, जाय गेलेनाया ड्र' जादोंमोन। थिग बिब्दिनो मैया हरनि समाव इउनाइटेड आरब इमारेट्स सुंद'यै UAE नि हेंथायै नैथि लोगोआरि मेच गेलेदोंमोन। भारतनि फुटबल हानजाया सुलुङाव फोरमायनाय जायोदि मैयानि नैथि लोगोआरि मेच गेलेनायाव भारतनि फुटबल हानजाया UAE खौ गलसेबो सोनो हायाखैमोन। नाथाय इउनाइटेड आरब इमारेट्स सुंद'यै UAE आ भारतनि फुटबल हानजाखौ 6 गल बल सोनो हादोंमोन। जाहोनाव नैथि लोगोआरि मेच गेलेनायाव भारतआ UAE जों जेननो गोनां जादों।
फोरमायनो नांगोन दि आथिखालाव फिफा रेंकिंआव 104थि जायगा आवग्रिनानै दं भारतनि फुटबल हानजाया। फैगौ एप्रिल दाननि 2 खालार खालि अजय देवगाननि लुकखौ फैनो गोनां सावथुन RRR निफ्राय रिभिल खालामनाय जागोन। बे खालारखौ सायख'नायनि जाहोना बेनोदि मानोना फैगौ एप्रिल दाननि 2 खालार खालि बलिउडनि फावखुंगुर अजय देवगाननि जोनोम सान, जाय फावखुंगुरनि जोनोम साना 52थियाव आगान होफैबाय। फोरमायनो नांगोन दि बाहुबलीनि मुंदांखा बिथोनगिरि S.S. राजमौलीनि गोदानै फैनो गोनां सावथुन RRR आवबो गोहो गोनाङै नुनो मोनसिगोन बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अजय देवगानखौ। मख'नो गोनांदि फावखुंग्रि आलिया भाट आरो फावखुंगुर राम रशनमोननि लुकखौबो बावैसो समावसो रिभिल खालामनाय बादियैनो फावखुंगुर अजय देवगाननि लुकखौबो रिभिल खालामनाय जासिगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आरो एप्रिल दाननि 2 खालार खालिनो रिभिल खालामगोननि थाखाय खालार थि खालामनायखौबो मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय जायोदि मुंदांखा बिथोनगिरि S.S. राजमौलीनि गोदानै फैनो गोनां RRR सावथुना फैगौ अक्ट'बर दाननि 13 खालार खालि रिलिज जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।